दाइनं मंगलदै लकसभा समस्तिनि मानगोनां इउपिपिएलनि कैंडिडेट प्रदीप कुमार दैमारी बिथांखौ आं बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। जाहाथे बिथांनि जा आसा बर'फोरनि जा आसा बे आसाया आबुङैनो जाफुंनानै थाङो। बेनिखायनो आङो मंगलदै समस्तियाव गोलैनाय गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ बर' भटार्सफोरखौ आं गुरैयै खावलायो। नैबे 2019 मायथाइ इलेक्शननि थाखाय खेबसेनि थाखाय बिथांनो जाहाथे जों बयबो खौसे जानानै भट होयो। गोदो सिगांनि इलेक्शनफोराव सोरबाफोर जुदि कंग्रेस बिजेपि एजिपि नि सापर्टार बिथांमोनखौबो आं गुरै खावलायो खेबसेनि थाखाय नोंथां मुवा बै गावबा गावनि पार्टिखौ गारनानै इउपिपिएलनि जा कैंडिडेट प्रदीप कुमार दैमारी बिथांनो जोङो भट होनानै देरहासार होनांगोन। मानो होनोब्ला जोंखौ कंग्रेसआनो जा बिजेपियानो जा एजिपियानो जा गोबां बार थगायबोबाय। बिथांमोना इलेक्शन खाथि सफैब्ला जोंनि जा आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ पार्लियामेन्टआव बिगोन होननानै बर'फोरनिफ्राय थगाय भट लानानै थांबाय देरहानानै थांबाय। नाथाय फंसेबो सोदोब जोंनि बर'नि जानानै बुङा। अकल बड'लेण्ड बिनांगौ बेल' नङा, बर'नि जायखिजाया समस्या इडुकेसननि समस्या जायखिजाया समस्याखौनो बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङा। खालि जोंखौ भटार्स हिसाबैसो जोंखौ बाहायगासिनो दङ। बेनिखायनो खेबसेनि थाखाय जोङो मंगलदै लकसभा समस्तिनि बिजाथि प्रदीप कुमार दैमारी बिथांनो जाहाथे भट होनानै देरहासार होनांगौ। आरो आं गुरै खावलायो गासै बर'फोरखौ जाहाथे जोंनि जा सिमां बे सिमांखौ जाफुंहोनायाव बयबो जाहाथे हेल्प खालामो। मोनसे गिनो गोनां बाथ्राया बेनो जे बुंगासिनो दोङो गुबुन हारिनि जा स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन बेफोर जोंनि जा इउपिपिएल हान्जानि बिजाथिफोरखौ हेल्प खालामगोन होननानै बुंदों। बिराद मोजां बाथ्रा। आरो गिनो गोनाङा बेनो जे बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे केयारफुल थानाया मोजां। मानो होनब्ला 2014 मायथाइयावबो जोंनि बै समाव पिसिडिआरमोन। पिसिडिआरनि जा बिजाथि बेखौ अपेनलि हेल्प खालामगोन होननानै फैदोंमोन। नाथाय उननि जि पर्जा बे पर्जायाव नाथाय जोंखौ थगायजोबनानै गुबुन गावसोरनि जा राजनिति हान्जा बेनोसो भट होनाय जों नुनो मोनदों। मोनसे बाथ्रा केयारफुल थानाया बेनो मोजां जे बै गुबुन हारिनि अर्गेनाइजेशनफ्रा गावनि डिमान्डखौ बारायनो थाखायसो गिबियाव जोंनि हान्जाजों हाबफैयो। जोंनि हान्जाजों हाबफैनायनि मेन कारना जाबाय फैसानि थफ्लाया बारायो। अब्ला जोंनि जा इउपिपिएलनि हान्जाखौ जुदि अपेनलि मदद खालामनो फैयो गिबियाव खालामोब्ला अब्ला गुबुन राजनिति हान्जाया गिगोन। बे बिपिपिआनो जा कंग्रेसआनो जा बिजेपियानो जा एजिपियानो जा अब्ला बै हान्जाफ्रा जायखिजाया राहायै गोबां फैसा होनानैबाबो बै स्टुडेन्ट अर्गेनाइजेशनफोरखौ फैसाजों बायखांनानै लाना थांफिनो। बेनिखायनो जों गिनो गोनां जे जाहाथे बिथांमोना फैनानै जोंखौ थगायनानै थाङा। बेनिखायनो जोबोर केयारफुलै बिथांमोनखौ जाहाथे जोङो बजबनानै लाखिनो हायो। आरो मंगलदै समस्तियाव मोनसे जोङो बिराद गुरुत्त होनो गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय जे चौकीदार नरेन्द्र मोदी चौकीदार मेभि नाथाय बे जा स्ल'गान बिजेपिनि जाहाथे जोंनि इउपिपिएल हान्जाखौ खहा खालामनो हाया बेनिफ्राय जों केयारफुल थानाया मोजां। मानो होनोब्ला बे मोनसे जोबोर मोजां पलिटिक्स स्ल'गान बानायदों बिजेपिया जाहाथे बै स्ल'गाननिफ्राय जोंनि इउपिपिएलआ जाहाथे जेबो खहा जाया। आङो दाबो गोबां गामिनि बर'फोरखौ नुदों कंग्रेस आरो बिजेपिजोंसो थांनाय। इउपिपिएलखौ बारा सापर्ट होनाय नुवाखै आङो गोबां गामिनि बर'फोरखौ। आङो बिखेकকৈ नलबारि जिल्लानि गामिनि बर' गामिफोरखौ होनदों जाहाथे बेफोर गामिनि बर'फ्रा खेबसेनि थाखाय अननानै इउपिपिएलनि बिजाथि प्रदीप कुमार दैमारी बिथांनो भट होयो। आरो एआइएफडिएफआ हेल्प खालामगोन होननानै अपेनलि फैदों। नाथाय बे मोनसे पलिटिक्स नङाथ'। गावनि जा फैसा थफ्लानि डिमान्ड बेखौ बारायनो थाखाय जों फैफ्लानो हायो। फैयोब्ला
जोंदो हेल्प खालामगोन होननानै अपेन खालामनायनि उनाव जाहाथे कंग्रेसआ बै दलखौ बायनानै लाङा। बेनिखायनो जों केयारफुल थानाया मोजां। बेनिखायनो आं गासै मंगलदै लकसभा समस्तिनि गासै बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो, प्लिज खेबसेनि थाखाय खौसे जा। जोंनि एमपिनि गोनांथि। बड'लेण्ड रायजो नांगौब्ला जोंनो सासे सानै बेसेबां हायो जोंनि एमपिनि गोनांथि। नाथाय जोंनो एमपि नांथारगौ। अन्नानै प्लिज नोंथांमोना भट हो। साबायखर जासिबाय। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो खाथियाव थानाय घन्टा बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो। नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ थाबैनो मोनगोन।